बे सिख्लाजों सिनायथि लाग्रोनांगोन आरो फार्स्टआव माबोरै लागोन जेनेबा नों बे सिख्लाखौ सिनाया फार्स्टआव बोरै सिनायथि लाग्रोगोन एक्सपिरियेन्स गैया बिदि खालामनांसिगोन रा बेफोरनाव जोंनिया बुंगोन आंनि मुङा उमुखा आं नोंखौ जा मोजां मोनो हा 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 दे खालाम दे बुंना लादोसो मोननाय नङालै नोङो दे नोंनि गोसो बायदि खालामनानैलाय नै हायाव थाना सोरखौ थानोसो मोना बारा बुंबायलै दे मोजां खालाम फसायनाय नङा माथो नोंखौ ओरै गोसोफ्रानो उथुजोब्बाय खोमा फंबायनिया माबायदि बुंनांगौ बेखौ बुंना हरलाय आब'आ एक्सपिरियेन्स गोनांखानो मावलाय फंबाया बुंदो दायो आंनि मुङा गोमसार हा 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 होननांगौ आरो सिनाया आरो ना फंबाया बे सिख्लाखौ सिनायनि माबा लानांगोन सिनायथि बुंदो दानिया आंनि मुङा गोमसार आहा हा होनना बुंदो आहा स्पिड बुंना गोसायै आहा हा फंबाया प्रपस खालामना माबायदि मोनदों खालामफेराखैनो ट्राइ खालामदो दिनैसो गोसोआ गोजोननाय मोनदों माने मोनाखै फसायासै नांलाय सिख्लालाय जों क्लास फ्रेन्डसो ना आयो क्लास फ्रेन्डखौनो लाबोबाय नोङो होमबालाय गोदान नागिरहैफिन फंबाय फसायाखैबोबा बिदि जाया ना सिनायखानायखौ मालाबा प्रपस खालामा रावबो सिनायनो गोनांसो फ्रायानो